पहिलाव हामबाय फानाय सिनि प्रेस मीडिया नि फाइनाय ताखुक संनो सिनि रोंमानि न खनावै बरक सिनि टिप्रा मथा किल्ला मागमा पार्टी ऑफिसो जोंबाय कनाल फाइमानि बांगै सिनि कग्न पिरानि बांगै बरक फाइमानि बांगै ब्रह्म प्रथम हामबाय फारो तासारा हामबाय फानाय सोशल मीडिया वो नाय टंनाय जत सारा त्रिपुरा तासारा सिनि किल्ला बागमा आमचाइनि जत ताखुक बुखुक संनो प्रथम खाका हाम खुनुमुंग याफारु जों दिनै किल्ला बागमा टिप्रा मथा कायसा प्रेस मीट खायनि नांखा अ प्रेस मीट खायमनि कारण अमहाय जों खना पयला जुलाई 1 तारिख जों सिनि किल्ला R.D.BLOCK सिनि टिप्रा मथा ब्लॉक कमिटी आरो YTF TWF जत बाय मिलिवै कायसा कटर सुबा सिनि डेपुटेशन रवानि थाङै दंगो अ डेपुटेशन सिनि इतिहास जोंनाय कटर कायसा डेपुटेशन जोंनाय अमनो डेपुटेशन सिनि अर कयेकटा एजेंडा दंगो जों बनतयैनो सिनि जारा आरो प्रशासनिक दंनाय जारा भिडिअ साप दंनाय बरबाय मालायै जों कक सालायनाय अर जागा जों प्रथम दं सिनि रुमान ककब्रक सिनि रुमान स्क्रिप्ट बाय मासुइनाय अम सिनि राज्यनि दाबि जों चलै दंगो सारा त्रिपुरायाव चलै दंगो जों बाहायनो किल्लानि टिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि इंगै जों बाहायनो एकय दाबि दायथि खायै अमनो जों ककब्रक न रुमान स्क्रिप्ट बाय सुयनि बांगै जों मेमोरेंडम याफानाय तासारा सबसे नांकुकमानि विलेज कमिटी 2 बছর लाई थांखा ताक पर्यंत विलेज कमिटी खाइया ऑटोमेटिक दिले बैनर जेनारेल थुं पारेनो इलेक्शन गई थांखा उपनिर्वाचन पाइखा विधानसभा पाइखा ताकफानो बरसिनि विलेज कमिटी नो खाइया अ विलेज कमिटी तुमानि खाइया जों सिनि भिडिअनि हयते जों कुसुक लेभेल जवाब नानि बांगै जों डेपुटेशन रनाय कारण विलेज कमिटी अर जागा जों सुर टिप्रा मथा कायसानो डिप्राइडिंग यावर जागा बीजेपी खाइनाय विभिन्न गुबुन पार्टी खाइनाय बरबो डिप्राइडिंग दंगो हायनि बांगै बैनर खाइके सिनर तानि खाइया नाय जों विलेज कमिटी नो दायथि खाइनि बांगै जों क्राकखे जों डेपुटेशन रवानि थाङै दंगो विलेज कमिटी सारा सिनि बाहारो सिनि बरंनि बांगै डेभलप ngani बांगै खाइमालिया कसाजां टंका रां फाइमानो कोनो सोबायानि सुजुग करिखा आरो कमिटी करिनि बांगै हायनि बांगैनो जों विलेज कमिटी दायथि खाइनि बांगै जों खना क्राक खे डेपुटेशन रनाय तासारा सबसे वानामा जोंसा सिनि किलाम चायो जों खनाखा कयेकटा सिनर प्रुफ बुतांगो ताबक जे सरकारनि जे नकचरि मनि अर दलबाजी दुर्नीति माजागै टंका कयेकटा नुगो जों बुमुं फाइजाक ठीकनो किन्तु बोब मुंग तंगो रां हाखा बैनर एकाउन्ट हाखा सिनर प्रुफ दंगो बनो जों खना सिनि भिडिअ साहेब बाजारा नकनि बांगै सामं तांनाय PMY हुन्दी आवाज प्लास हुन्दी जों बनो खना जवाब नानाय जवाब मारनाय बनो अमतानि हाइकेवर जागा दलबाजी खाइ दं जों कोनो मते छया खरकसानि बेनिफिशियारि नि रां नतै खरकसा चावानि कुनो अधिकार करे नांखे जों एफआईआर खाइनाय थानाव रेडी खाइजाक अमनि बांगैबो जों हाइनो खना डेपुटेशन दंगो तासारा रेगा तो बत जत जारा जब कार्ड गनां जतनो मा तांनाय अम कायसा नियम सोनाजाक अर किन्तु फिया जारा बीजेपी खाइनाय रक अर जाया किसु दलबाजी खाइ टंका बीजेपी ओ थांखे कायसा जे रेगा मा तांनाय अम कोनो मते सम्भवया रेगा एमन सिस्टेम वो सामं फाइकेन बरं नोटिस मा खानाय ऑफिशियल रक कारण ताबो कोनो जिनि पंचायत विलेज कमिटी ओ कोनो कमिटी करै चेयरमैन करै और मॉनिटरिंग सिनि एडिसिनि फाइजाक बनो बरक गसैनाया फिया ब्रनि कन्वेनर हनै बीजेपी रक दाला खाइ जे बरक चक्रांत खाइ तमन जों कोनो मते मनै नामैया समान भाबे विलेज कमिटी नि जारा रेगा सामं बनो जतनो मारनाय रय आंखे जों ब्लॉक गेराव खाइनाय जों याकाय रया खना जों डेपुटेशन फुनुगै रनाय सिनि बुसुक फाम दं अमनि बांगैनो जों खना डेपुटेशन तासारा सिनि एप्रुवेल माजाक विलेज कमिटी और सिनि मॉनिटरिंग चेयरमैन पुरानो दं फिया और जारा ब्लॉक सामं तांनाय बरक सिनि कमिटी नो बरक ग्रेन खाया ओइ बरक बेकायदाबाबो उंक्लक तै खाय विभिन्न ब्लॉक नि डेभलपमेंट सामं खयरानि दुर्नीति करप्शन खाय दंगो बनो जों खना जवाब छावानि बांगै जों थांनाय तासारा तैबो दंगो सिनि किल्ला टिप्रा किल्लानि सारा किल्लाव सिनि ब्लैक टॉक जाय रास्ता तंगनि लामा तंगनि हाया बरक हिंगानि मतन उंलिया बाइक थांगो पामचारंगो अटो थांगो लेगंगो कोनो मते खायानि अमो या रास्ता बरक चलाचलंगानि सम्भव नंलिया अमो हाइ कंडिशन बनो दायथिनो ब्लॉक निंतै जारा PWD हुन्दी बरक दायित्व नावै लामा सोनावानि इंथों अमनो बाहायनो जों खाना डेपुटेशन माध्यमे जों सावानि बांगै रेडी टंजाक तै कैसे सिनि दै फेसिलिटी सिनि पाहारो
jara tei bu kusuk kusuk murawa tongnai tei manungya kwar haiya o lungani tei nungui bibinno babe biara mazagoi tongu takphano kintu borok sabka sat sabka bikas ni BJP samani borok neta ni bangai kaisa si sabka sat sabka bikas jonogon ni bangai khaiya haine bangai immediate jekhane teima thogya जों सानाय त्रिपुरा मथा किल्ला बागमा ब्लक कमिटी दायित्व ने जेखाने सुबिदा नगैया आरो जागा चिनि वाटार दङ जागा आरो नि बनि डिपार्टमेन्ट हयते दायित्व खायान रथों होनै जों बनो बाहायनो खाना ग्राखे रनाय तै कैसा दङ चिनि पाब्लिक हेरेसमेन्ट जों नुखा जे लोकेल नि जारा बीजेपी हि साक साकनो गसनाय नेता गसनाय एमएलए दंनाय नांगो नांगिया बरक चिनि त्रिपुरा मथा खायनैनो केस खायो खबरदार जों प्रेस मीडिया नि बिसिंति तिनि सानाय जुदि अमा हायके नांगो नांगिया अजता केस रय तकाकेनो जों चिनि किल्ला पिएस न घेराव खायनो जों आधा घन्टा सानो समय नंगिया जों थाना उथरै होनाय निरक जुदि बरक कहानी हायानो से खायनि कहानो जुदि केस खायै जे हयरानि खायलेके जों कोनो मते याकाय रिया जों रेडिंखा अमा चिनि सोबा जों लामखा हायनि बांगैनो तिनि जारा सोशल मीडिया नि बिसिंति प्रि नाय तंनाय जत्त किल्ला आमचाय बागमा आमचाय ताखुक बुखुक सनो सानाय खाना चिनि 10टा नि सिनिने जों अर चिनि पार्टी ऑफिस किल्ला पार्टी ऑफिस जों गैदरिंग नाय डेपुटेशन नाय चिनि 3000 नि ऊपर बरक खाना कुथुनाय बरक बायनो चिनि जों डेपुटेशन किल्ला ब्लग रवानि थाङै दंगु हायनि जत्त ताखुक बुखुक सनो चिनि मीडिया नाय तंनाय सनो कयनाय खाना फायबायदि वातैफानो फायथों नक बारफानो फायथों चिनि सोबा चया जों जेखेफानो खाना डेपुटेशन रनाय डेपुटेशन रवै चिनि पब्लिक नि जारा हयरानि खायजाक तंमाने जों मनो जवाब नानाय जवाब नावानि बांगै जत्तनो रेडी खे फायबायनि बांगै जों किल्ला ब्लक त्रिपुरा मथा नि इंगै जत्तनो कयनाय चिनि तिनि प्रेस मीट दो तंगु चिनि ब्रह्मगोनां ब्लक कमिटी त्रिपुरा मथानि सेक्रेटारि राजेश सर चिनि आयं दिगि दा कृष्ण तंगु सर चिनि वाइटिएफ नि प्रेसिडेंट तंगु नरेश तैबो चिनि ब्लक कमिटी नि तै VC नि मनिटरिंग चेयरमैन रक तंगु जत बाय मिलिवाइन हायनो जों दिनै प्रेस मीट खायनि बाद दंखा आरो प्रेस मीट नि पाइथागो अमनो सानाय खाना जत फायबायदि जिनि डेपुटेशन आरो जतनो फायदे अम जों जतनि बांगैसि सावो हायनि बांगै जत खाना कुथुवा निंला थों हनै असुरा कक सावैने आनि कक सामान अर पायरखा हायनो जतनो हामबाय जिनि त्रिपुरा मथा आयलक थों बुबाग्रा आयलक थों ग्रेटर टिपालेन दायित्वनि माथों जतनो हायनो हामबाय